खौसेथिया मोनसे गेदेर गुन। बबेबा हाबाखौ जों हारसिं मावनो हाया, नाथाय सानैसो लोगो लानानै मावोब्ला बेखौ गोरलैयैनो मावफुंनो हायो। फाथो सेना गंसेनि खुन्दुङा बेसेबा नंखायथार, नाथाय बिदि माखासे खुन्दुं बेजेखौ लानानै जेब्ला दोंसे फागा गेदेर सानाय जायो, अब्ला बेजों मासे बेसेबा गेदेर मैदेरखौनो खानानै दोननो हायो। अखानि सेरेबफोरा बेसेबांबा फिसा, थेवब्लाबो बे सेरेबफोरनि फिथर आरो अखानि हादैयानो दैमा बिलो लोमसावहोनानै जोंनि हादराव बोसोरफ्रोमबो माबादि उल्थां फाल्थां खालामना होयो बेखौ जों नुनो मोनगासिनो दङ। खौसेयानो जौगानाय, खौसे गैयियानो जोबस्रांनाय बे बाथ्राया नंखाय नङा। गावनि न' आरो हादर मोननैयावबो बे बाथ्राया रज'यो। गंसे न'खरा बयनिबो गेजेराव गोरोबलायनाय थायोब्ला अब्ला बे न'खरा जौगाखाङो, मानोना गाव गावनि गोहो लेखायै न'खरखौ जौगाखांहोनो थाखाय बयबो नाजायो आरो बे बयनिबो नाजानायाव न'खरा जौगाखांबोयो। बेबादिनो हादरनि रायजो राजाफोरनि गेजेरावबो खौसेथि थायोब्ला, बयबो ज' जानानै हाबा मावोब्ला, अब्ला बे हादरा जौगाखाङाब्लानो थाया। इंराज हारिया सानसे समाव मुलुगनाङै रायजोमा गायसननो हादोंमोन। मानि गुनाव? मानोना बिसोरनि गेजेराव खौसेथि दङमोन। बयबो ज' जानानै बेनि रायजो राजाफोरा राजानि गोहोनि हेंथायै खर' दैखांनायनि गुनावनो बे हादराव गिबि गणतन्त्रआ जागायजेनो। जोंनि हादरनि मानसिफ्रा इंराजनि हेंथायै बिग्रायखांदोंमोन, नाथाय खौसेथि गैयैनि थाखाय सानसेयावबो जाफुंनो होनो दावहा नाङाबालानो जों उदांस्रि मोनफिनासै। भारतनि सुबुंफोरनि गेजेराव खौसेथि गैयैयावनो महम्मद गौरीया भारतआव मुसलमान रायजो फसंनो हादोंमोन। गेदेर गोलावफोरनि गेजेराव खौसेथि गैयै जानायखायनो जोंनि 600 बोसोर खुंनाय आदम रायजोआ थेर-बेथेर जालांदोंमोन। बिदिन्थिखौ जारिमिनाव गोबां मोनो। बुंनो थांब्ला खौसेथिनिख्रुइ देरसिन गोहो जेबो गैया आरो खौसेथिनि गोहोजों मावनो हायै बिदि खामानिबो जेबो गैया। नाथाय खौसेथिखौ जोंनो नांगौ मानो? गाहाम हाबा मावनो। गाज्रि हाबा मावनो खौसेथि नाङा। बोहैलांनाय दैजों थांनो बैथा जावनो नाङा। दावखोनानै थानोब्लासो जयै बैथा जावनांगौ। बेनि अनगायैबो गाज्रि हाबानि फिथाइया गाज्रि जाखागोन। खौसेथिहा बेवहाय हेंथा होनो हायो। सरासनस्रायै इनाय सोबख'नाय बायदिनि हेंथायै जुजिनोसो खौसेथिखौ नांगौ। बे थिंजायनिफ्राय खौसेथियै जुजिनोसो खौसेथिखौ नांगौ। बे थिंजायनिफ्राय खौसेथिया लोरबांफोरनि गाहाम हाथियार। जारिमिनाबो बेखौनो फोरमान होयो। मिथिंगानिफ्रायबो सोलोंथाइखौ मोनो। मोनसे बासायाव मानै मोसाया जयै जाया, नाथाय मैफोरा फालो फालो गांसो जायो आरो बेबायदियैनो बिसोरो गुबुन थिउरिया जुनादनि आखाइनिफ्राय गावसोरखौ रैखा खालामो। खौसेथिया दि खालि हादरनि उदांस्रिनि थाखायल' गोनां बिदि नङा। हादर सिङाव रैखाथि, गोजोन बायदिनि थाखायनो बेखौ नांगौ। रायजो राजाफोरनि ज' जानाय गोहोआसो हादरनि राजखान्थियारि, रांखान्थियारि सोबख'नाय आरो समाजारि इनाय उदखारिफोरखौ गुस्लायहोयो। रायजो राजाफोरनि ज' सोगोमनायाव जुगु राजानि गोहोआ गंग्लायबोनांदों। दोहोनिफोरनि सोबख'नायनिफ्राय बारग'नायनि मोनसेल' राहाया जादों क'अपारेटिभ। समाजारि इनायनि हेंथायै हारसिङै जुजिनानै बारग'नो हाया। खौसेथि बादि गेदेरमा गोहोनि बिगोमा जानानै जों बयबो जोंनि न', जोंनि हादर, गासैबो सुबुं हारिनि गाहामनि बागै नांथाबनो नांगोन। एसेनोसै, गोजोन्थों।